गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै एप्रिसियेट खालामनो हागोन। आंनि बे खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बांग्रिं मावनानै 306 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुङानो जोखोम जानायजों लोगोसे गोबां सुबुंनि न' बां बायफ्लेजोबदों। बे बांग्रिं मावनाय जाथाया जादों तुर्की आरो सिरिया हादराव। दिनै फुंनि समाव तुर्की आरो सिरिया हादराव बांग्रिं मावनानै 306 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां न' बांफोरा बायफ्लेजोबदों। रिक्टार स्केलजों सुनायाव 7.8 मेगनिटिउडनि मोननाय जादों होनना खौरां मोन्दों। बे बांग्रिंआ खमैबो 1 मिनिटसो मावदोंमोन। बे बांग्रिंआव गासै 306 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 540 सुबुङा गोब्राब जखम जादों होनना खौरां मोननाय जादों। दिनै मुंदांखा देंखोगिरि नाइटिंगेल अफ इन्डिया पद्मा भारत रत्न रुंसारि लता मंगेशकारनि थैनाय सान। बे थैनाय सानाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो मान बावो। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि राजकर हलंगी आसाम पुलिसआ मोसौ लांखुमानाय गारिखौ हमदों। मोनानि चेकिं खालामबाय थानाय समाव बे गारिखौ हमनो हानाय जादों होनना पुलिस मावथि सासेया फोरमायना होयो। चेकिं खालामनायखौ नुनानै मोसौ लांनाय ट्राकआ सिगाङावनो लाखिग्रोयो होनना फोरमायना होयो। बेनि उनाव गारिनि खाथियाव थाङोब्ला ड्राइभार आरो हेन्डिमेन सानैबो गैया होनना फोरमायो आरो बे हमजानाय ट्राकनि सिङाव गासै 42था गिदिर फिसा मोसौफोरखौ मोननो हादों होनना पुलिस मावथि सासेया फोरमायना होयो। बैफोर मोसौखौ बहानिफ्राय लाबोनाय मोजाङै जायगाखौ मिथिया, थेवब्लाबो अरुणाचलनिफ्रायनो लाबोदों होनना सन्देह खालामदों। दतमा ब्लक इयुथ कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव इन्टार प्राइमारि एन्ड इन्टार ब्लक भलिबल बादायलायनाय हाबाफारि लादों। दिनै एबा 6 आरो 7 फेब्रुवारियाव साननैनि हाबाफारि लानानै दतमा हायार सेकेन्डारि स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव भलिबल बादायलायनाय लादों। बिटिआर हालामाव गेलेनायनि बिथिङाव लाइमोनफोरखौ जौगाखांहोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना बानजायगिरिफोरा फोरमायना होदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लानानै गेलेनायखौ बेखेवना होयो। आसामनि तेजपुराव आसाम पुलिसआ थांनाय रबिबारखालि मोनसे गेदेर नायबिजिरनायनि गेजेरजों आयेन बेरेखा मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। बे हमनो हानाय मुवा बेसादफोरानो जादों हाथियार आरो हिर'इन। बे नायबिजिरनाय हाबाफारिखौ बरघाट पुलिसआ आखायाव लानानै गंसे गारिखौ चेकिं खालामनायाव बे आयेननि बेरेखा मुवा बेसादफोरखौ मोननो हादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। बे जाथायजों सोमोन्दो लाखिनानै पुलिसआ धेकियाजुलिनि हजरत आली आरो साहिल हुसेन, गलाघाटनि गुलजार आहमेद, करिमगन्जनि आब्दुल हुसेन आरो डिमापुरनि इनजान आलीखौ हमबाय। पुलिसआ दायो बे 5 दायनिगिरिफोरनि हेंथायै मोनसे केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायबाय होनना खौरां मोननाय जादों। गुवाहाटीनि फालांगिरि रनजित बरानि बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय 5 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिस कमिशनार दिगन्त बराया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायना होनाय बायदिब्ला गुवाहाटी पुलिसआ कामरुप आरो नलबारि पुलिसजों लोगो नांनानै मोनसे जथायै नायबिजिरनाय हाबाफारिखौ लानानै थांनाय 4 सानाव शाह आलम तालुकदार, सुजल आली, जयादेब महन्त, जितुमनि बर्मन आरो हरेन पाटगिरिखौ हमबाय आरो गुबुन सासे दायनिगिरिखौ हमनो थाखाय नायबिजिरगासिनो दं होनना खौरां मोन्दों। बे जाथायनि गाहाय दायनिगिरिया शाह आलम तालुकदार होननानै पुलिस कमिशनार दिगन्त बराया फोरमायना होदों। बनसुनि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। कक्राझार दतमानि हारिमु गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै सेथि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।